जाफुंसार होफैनायनि थाखाय साबायखर बावनानै दिनैनि जे हाबाफारि। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद बे मोननै मोनसे खावलायनाय, जोंनि दख'रा आफादनि बिबानगिरि जांख्रिथायारि देंखोगिरि बयखौबो गुरै खावलायनो दैखं सानदों। खुंगुर बसुमतारी जोंहा बिथांनि मोनसे दाइनथि आर्जेन्ट सावरायनो गोनां दङ। रुंसारि सानखौ जों बेनि थाखायनो फालिनाय जादों। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव जांख्रिथायारि सफैनो हानाय देंखोगिरि दख'रा आफादनि गासै दैखं बिबानगिरि खुंगुर बसुमतारी बिथांमोनखौ बिथाङा बर' हारियाव जा मोनसे गेदेर बिहोमा होलांबाय, बिथांनि बिहोमाखौ जों अराय गोजोर खालामनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद दतमा दख'रा दुलाराय बर' जोङो फरायसा आफादनि गाहाय मावख'आव बिथांनि जे गिदिर अबदान बेखौ जों अराय गोजोर खालामनो बाहागो लानो थाखाय थाखाय खावलायदों। दिनैनि बे दान्दिसे जोङो जिल्ला आफादा रुंसारि सानाव जोङो बिथांखौ गोसोखांदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो, बर' हारि आथिखालाव जे थासारिजों सफैबाय, मिटिं लेंब्रबनाय जाबाय आरो जोंनि साफ्रोमखौबो सिनायथि, रैखाथि आरो थामोनथा, जायखौ जों आनसलिकनिखौ बे समाव जोङो आबुङै मोनाखैब्लाबो जोङो बर' हारि होननानै थांना थानायनि जि मोन्थाइखौ जों मोनदों, बेनि गुदियावनो दङ जांख्रिथायारि देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारी बिथांमोननि गोब्राब नाजानाय, बिथांमोननि बावसोमनाय। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि जि बिहोमा बेखौ जों गोसोखांदों। आरो जों फोथायो, बिथाङा बर' हारियाव जि गेदेर बिहोमा होलांबाय, जि मोनसे ग्रेट कन्ट्रिबिउसन, बेखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालियाव जथुमा जायो, जों बोसोरनैनि उनाव मोनसे बोसोरसालियाव जथुमा जायो, बेवहाय जोङो जोंनि उन्दै उन्दै जाखांबोनाय लाइमोनफोरखौ मेथाइनि गेजेरजोंबो गावनि आथिङाव गसंनायनि जि थांखिखौ लानानै जों देंखो 1 2 3 जोङो बादायलायनाय होयो बर'नि देंखो। बेवहाय दैखं खुंगुर बसुमतारीनि जि गेदेर बिहोमा बेखौ गोजोर खालामनो थाखाय जों बिथांनि मुङाव देंखो 1 2 3खौ जोङो बावनाय जादों। आरो मिजिंथियो, फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आरो बर' हारिखौ बुहुमाव मोनसे आबुं माहारि महरै दाफुंनायाव जि जों थांखि मावथांखिफोर लादों, बे थांखि मावथांखिखौ जोङो जांख्रिथायारि देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारी बिथांमोननि जि गेदेर अबदान, बे अबदानखौ लानानै बिथांमोननि जि बिहोमा बेखौ जों मोनसे इन्सपिरेसन हिसाबै लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो बर' हारिनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन होननानै जोङो मोनसे थांखि लानाय जादों। जांख्रिथायारि देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारीनि गोजोन जिउमाया जेन सोरगोआव अराय आलो गोजोन थायो, आं बेनि थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबबाय। आरो बे समाव आङो गासै बर' माहारिखौनो, गासै बर' सुबुंखौनो जांख्रिथायारि देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारीया जोंनि जि गेदेर बिहोमा होलांबाय, बिथांनि बिहोमाखौ अराय गोजोर खालामनायाव बयखौबो आङो खामानि मावनो थाखाय आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बयखौबो आं खावलायहरनाय जाबाय। बिथांनि मेथाइफोरखौ संरैखा आरो फुवार फेहेरनायनि बेलायाव माबाफोर हाबाफारि लादों? जोंहा मोनसे थांखि दंखायो जे जांख्रिथायारि देंखोगिरि दैखं खुंगुर बसुमतारीया जि गावनि मिलौहाब देंखोजों बर' हारिखौ गावनि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथानि थाखाय बिथाङा फोजाखांलांबाय आरो बिथाङा जि मोनसे नेसनेलिजिम, बर' माहारियारि बाद, बेखौ बिथाङा जोंनो होलांबाय। आरो बिथांनि जिफोर सम जोरनाय मेथाइ जायखौ बिथाङा जोंनो होलांबाय, बिथांनि मेथाइफोरखौ जोङो सुजुनानै लेखा बर'नो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे थांखि लाखानाय जादों आरो बे खामानिया अलरेडि जों मावबाय थानाय जादों। आरो मिजिंथियो, बिथांनि मेथाइफोरनि गेजेरजोंनो फैबाय थानाय जेनेरेसना आरोबाव बर' हारिनि राव थुनलाइ, जोंनि जि हारिमु, जोंनि जि राव बिजों, बेखौ संरैखा खालामनायाव, बेखौ जौगाहोनायाव जोंनि जेनेरेसना जथेस्थ' इन्सपिरेसन मोनगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायनाय दङ। आरो बेनि थाखायनो बिथांनि जायखिजाया बिहोमाफोरखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबो जों फावसायनाय नङा। बिथांनि मांखरसालि बेनि थाखाय अलरेडि मोनसे प्रजेक्ट बानायनानै बिटिसि सरकारनो जोङो बेखौ होखानाय जादों। आरो मिजिंथियो, आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, थाबैनो बिथांमोना बेखौ मोगथां महराव आबुं महर होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा मोनसे फोथायनाय दङ।